बे समाव बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ मोनसे गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। सुपार साइक्ल'न आम्फाननि गोहोमाव हादराव खना खनला ओनसोलफोराव रोजा अखा हानानै दैबाना जानाय नुनो मोनदों। बेयो गवालपारा जिल्लानि मोनसे नुथाय। मेघालयनिफ्राय बोहैबोनाय खाल पानिजों सानमारि बलबला ओनसोलफोरनि गोबां गामिफोराव दैबाना लोमसावदों। गवालपारा जिल्लानि बलबला सानमारि ओनसोलनि गोबां गामिफोरा मेघालयनिफ्राय बोहैबोनाय खाल पानिजों बोसोरफ्रोमबो बेबायदिनो दैबानाजों भुगिनो गोनां जायो। बे समाव बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ गवालपारा जिल्लानि दैबानाजों लोमसाव जानाय गोबां गामिफोरखौ फारियै दिन्थिनो नाजादों।